गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, बिपिएफ राजखान्थि दोलोआ डेलिमिटेसनखौ लानानै राजखान्थि खालामदों। थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआ डेलिमिटेसननि ड्राफ्टखौ लानानै गोजोननाय गैयामोनब्ला मानो मेम'रेन्डाम होनायखौ बोखांनानै लाफिनदों? थांनाय सानखालि बिपिएफ हानजाया डेलिमिटेसननि ड्राफ्टनि हेंथायै धरनानि हाबाफारि लानाय जादोंमोन। बेनि उनाव मेम'रेन्डाम गथायदोंमोन, नाथाय बिपिएफ दोलोआ बे मेम'रेन्डाम होनायखौ बोखांनानै लाफिनदों। बेनि हेंथायै MLA जिरन बसुमतारीआ बिपिएफ दोलोखौ सोंखारिदों। गसाइगाव सहरनि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनि मावख'आव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोआ डेलिमिटेसननि ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै जयै सावरायलायदों आरो बिटिसिनि सिङाव गासै मोन 15 MLA मासि मोननायखौ गोजोननाय फोरमायदों। लोगोसे क'क्राझार लक सभा बियाबखौ एसटि रिजार्भ खालामनायनि थाखाय भारतनि बिसायख'थि आय'गनिसिम गोजोननाय फोरमायदों आरो बिटिसिनि माखासे जिल्लाफोरखौ लाफानानै दरं लक सभा बियाब दानायखौ सोलायनानै बिटिसि अफ उदालगुरि लक सभा बियाब दानो आरो एसटि रिजार्भ खालामनानै होनो थाखायबो भारतनि बिसायख'थि आय'गखौ खावलायदों। लोगोसे MLA जिरन बसुमतारीआ खौरांगिरिनि सिगाङाव डेलिमिटेसन ड्राफ्टखौ लानानै बिपिएफ दोलोआ राजखान्थि गेलेगासिनो दङ होननानैबो बुंथिदों। थारैनो बिपिएफ दोलोआ डेलिमिटेसननि ड्राफ्टखौ लानानै गोजोननाय गैयामोनब्ला मानो मेम'रेन्डाम होनायखौ बोखांनानै लाफिनखो होननानैबो बुंबावदों MLA जिरन बसुमतारीआ। फुड सेफ्टि डिपार्टमेन्टनि गोख्रों सिग्रोमनायाव आसामनि करिमगन्ज जिल्लायाव माइरंजों आबुं 200 बस्ता जब्द खालामनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे माइरं बस्ताफोरखौ आसामनिफ्राय गुबुन रायजोआव आयेननि बेरेखायै दैथायहरनो एबा फानहरनाय थांखिजों दोनखुमादोंमोन। बे दोनखुमानाय माइरं बस्ताफोरखौ फुड सेफ्टि डिपार्टमेन्टनि गोख्रों सिग्रोमनायाव जब्द खालामनो हायो। जब्द खालामनो हानाय बे माइरं बस्ताफोरनि लिरथाया खमैबो 10,000 किल'ग्रामसो जागौमोन होननानै मिथिनो मोन्दों। नाजिम उद्दिन मुंनि सासे ओनसोलनि फालांगिरिया बे आयेन बेरेखा हाबायाव आखाइ दं होननानै मिथिनो मोननाय जादों। रायजोआव दासान्दि गोबां लामानि जाब्रबथाय जानाय खौरांफोरखौ मोनगासिनो। लामानि बेफोरबादि हरखाब जाब्रबथायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो गोब्राब जखमबो जाबाय। थिग बिब्दिनो धुबरी जिल्लानि सापराव गंसे दावबायारि बासआ फांसे बिफाङाव सौग्रावनाय जाब्रबथायाव खमैबो सा 40 सुबुंनि गोब्राब जोखोम जानायखौ खौरां मोननाय जादों। मैया एबा 4 जुलाइखालि धुबरी जिल्लानि हाथिपथा गामि साखाथिनि 17 नं माहारियारि राजालामा साखाथियाव गंसे दावबायारि बासनि सालायगिरिया बासखौ सामलायनो हायैनि जाहोनाव लामा सेराव थानाय फांसे बिफाङाव सौग्रावो। बे सौग्रावनाय जाथायाव खमैबो सा 40 सुबुंफोरा गोब्राब जखम जादों आरो बिसोरखौ साफरगुदि सावस्रि मिरुआव फाहामथाय होनो थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। आसाम पुलिसनि DGP JP सिंहनि गोख्रों एक्सन। गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों 4 पुलिस मावसुमाफोरखौ साख्रिनिफ्राय बोखारदों। थाद'नाय गैयै नायबिजिरनायनि गेजेरजों गोख्रों राहा लादों DGP JP सिंहआ। गेना खान्थिजों लोब्बा थानाय पुलिस मावसुमाफोरखौ साख्रिनिफ्राय बोखारदों। आसाम पुलिसनि सासे मावसुमा मियासान आलीखौ थांनाय 2022 मायथाइनि 28 सेप्तेम्बराव रां घुस लानायनि समाव हमनो हादोंमोन। CM भिजिलेन्सनि हान्जाया बे पुलिस मावसुमाखौ साख्रिनिफ्राय बोखारनाय खौरांखौ थांनाय 3 जुलाइ समबारखालि आसामनि DGP JP सिंहआ मोनसे टुइटनि गेजेरजों फोसावनानै होदों। बेनि सिगांबो DGP JP सिंहआ नलबारि गग्रापार थानानि जाथायनि उनाव 29 जुनखालि मोनसे टुइटनि गेजेरजों आसाम पुलिसखौ गोथार आरो गोग्गो लाखिनो गोख्रों राहा लानो फोसावदोंमोन। गग्रापार थानानि जाथायखौ लानानै रायजो नाङै गोनो गोथो थासारि सोमजिदोंमोन आरो बे जाथायजों लोब्बा थानाय SI बिमान रायखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनानै टुइटनि गेजेरजों मिथिहोदों JP सिंह बिथाङा। मख'नो गोनांदि बिमान रायआ गग्रापार पुलिस थानायाव सासे उन्दै हिनजावसानि गाज्रि फट' सेबखांदोंमोन। बेनि अनगायैबो 27 जुनाव DP नम्बर 072021 लोगोसे रां घुस लानाय जाथायजों लोब्बा थानायनि दायाव निफु कलिताखौ साख्रिनिफ्राय बोखारनाय जादों। दा आसाम सार्भिस आसाम पुलिस मेनुएल पार्ट 3 नि रुल 66 नि अनगायैबो आसाम पुलिस एक्ट 2007 आरो संबिजितनि 311 दफानि आवथायाव दायनिगिरि खालामनाय जादों पुलिस निफु कलिताखौ। गुबुन फारसेथिं 3 जुलाइखालि SI बद्रि बरुवातिया कनस्टेबल
सरासति हानचुनि एकाउन्टआव रां जमा खालामनायनि दायाव सरासति हानचुखौ साख्रिनिफ्राय बोखारनायनि थांखि लादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइयाव सना फालांगिनि गसराव हमजादोंमोन बद्रि प्रसाद बर'आथिया। एसआइ जुनमनि राभानि थैनायनि जाहोनखौ सोराङाव लाबोनो थाखाय गसाइगाव इस्लामपुरनि राभा हारिनि आइजोफोरा आर'ज गाबदों। मख'नो गोनांदि एसआइ जुनमनि राभानि थैनायनि जाहोनखौ बिजिरबाय थानाय समावनो माखासे दुथां सुबुंफोरा सिबिआइनि बिजिरनायखौ फैमाल खालामनो थाखाय बायदि बायदि खायदा खालामदों होननानै अजद दैखांदों दुलाराय राभा आइजो आफादा। आरो जुनमनि राभानि थैनायनि जाहोना गासैबो सोराङाव फैनांगौनि थाखाय दुलाराय राभा ख्रिस्टि आफादनि बिथोन बायदियै दुलाराय राभा आइजो आफादनि बानजायनायाव गासै दोहोरोमनि थानसालि एबा गिर्जा न'फोराव आर'ज गाबदों। लोगोसे एसआइ जुनमनि राभानि थैनाय जाहोनखौ बिजिरनायाव जाफुंसार जानो हायो आरो जुनमनि राभानि न'खरा थार बिजिरनायखौ मोनो, बिनि थाखायबो इसोरनाव आर'ज गाबदों राभा हारिनि आइजोफोरा। मणिपुर रायजोनि हारियारि दाङाबाजिया दासिमबो जोबनानै थाङाखै। बे हारियारि दाङाबाजिनि अरआ दासिमबो जोंब्लावगासिनो। थांनाय 2 दाननि सिगांनिफ्रायनो मणिपुराव कुकी आरो मेथि हारिनि गेजेराव न'-बां सावग्लुंनाय आरो गावजों गाव बुथारलायनाय थासारिया सोलिबोदों। नाथाय दासिमबो गोजोन थासारि फैफिनाखै बे रायजोआव। बेनि गेजेरावनो फरायसालिफोरखौ खुलिफिननो फोसावनानै होबाय गिबि मन्थ्रि एन बिरेन सिंहआ। खौरांनि बायदिब्ला मोननै हारिनि गेजेराव जानाय हारियारि दाङाबाजियाव गोबां सुबुंफोरा न' सावजानानै गुबुन जायगायावसो थाहैनो गोनां जादों। जर'खायै थांनाय 2 दाननिफ्रायनो मणिपुराव फरायसालिया बन्द जानानै दंमोन। बेखौ लानानै मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बिरेन सिंहआ फोसावनानै होदोंदि रायजोआव दिनै एबा 5 जुलाइनिफ्राय फरायसालिफोरा खुलिफिनसिगोन। बबेखानि रैखाथि राहानि गेजेरजों फरायसाफोरा गाव गावनि फरायसालियाव थांनो हागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावना होदों। नाथाय बे जोंफुनाय अरनि गेजेराव फरायसाफोरनि सोलोंथाइ लानाया बेसेबां रैखाथि गोनां जागोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। गुवाहाटी नोगोरमानि उरां गाथोनाव मोनसे जाब्रबथाय जादों। मन्थ्रि, MLA आरो गोबां सुबुंफोरा गाखोनाय इन्डिग' बिरखंआ हरखाब गाहायाव लेन्डिं खालामनो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया एबा 4 जुलाइ खालि लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय डिब्रुगड़सिम थांनो गोनांमोन। नाथाय हरखाब टेकनिकेल जेंनानि जाहोनाव इन्डिग' बिरखंखौ इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जायो। खौरांनि बायदिब्ला बे इन्डिग' बिरखंआव केबिनेट मन्थ्रि रन्जित कुमार दास, मन्थ्रि बिमल बरा आरो MLA नब कुमार दलेआबो दङमोन। लोगोसेयै बिरखंआव गोबां दावबायारि सुबुंफोरबो दंफायोमोन। नाथाय खाफाल गोनां बाथ्रादि बे जाथायनिफ्राय मन्थ्रि, MLAजों लोगोसे गोबां दावबायारि सुबुंफोरा जिउ रैखा मोननो हायो। मख'नो गोनांदि बेबादि टेकनिकेल जेंनानि जाब्रबथाया माखासे सप्तानि सिगां बे इन्डिग' बिरखंआवनो जादोंमोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।